दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि राजखान्थिगिरि समाज सिबियारि लोगोसे जवाहरलाल नेहरू लाइफटाइम एचिभमेन्ट बान्था मोनगिरि रुंसारि कनकेसर नार्जारिनि 81थि जोनोम सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रुंसारि कनकेसर नार्जारि गेदेमानि जोनोम गामि टेंगाइगाव एबा गोमोबिलो मुंनि गामियाव फालिदों। मिरु एबसुनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्ला एबसुनि मावखुलि जोहोलाव बालिराम बर' हाउसआव गेदेमा कनकेसर नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय हाबाफारिजों गेदेमा बिथांनि 81थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। गिबि हाबाफारि बायदियै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि कर्नेलियास दैमारि बिथाङा। नैथि हाबाफारि रुंसारि कनकेसर नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो मिरु एबसुनि लोगो गेलेमु नेहाथारि मुस्रि मणिराम बरगयारि बिथाङा। जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा जागायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। मिरु एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि रमिय कुमार बसुमतारि, थुनलाइ नेहाथारि मुस्रि मिनिसोरां ब्रह्म, जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि धरणी बर'जों लोगोसे जिल्ला एबसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोन। उदालगुरि आरो काजियामाति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि बाहागो लानायजों गेदेमा रुंसारि कनकेसर नार्जारिनि 81थि जोनोम सान फालिथायनि हाबाफारिया मोजाङै जानानै जोबलाङो। इंराजि गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। दिनै 2 जानुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेसर नार्जारि बिथांनि जोनोम सान। दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जोनोम सानखौ गोलाव समनिफ्राय जोङो लाबोबाय थादों। बे लेखायैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जोनोमपुरि जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गाजा गोमजायै बिथांनि बे 81थि जोनोम सानखौ फालिनाय जादों। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्ला आफादफ्रा गावबा गाव मावखुलियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बो दिनै जोंनि जिल्ला आफादनिनो जे मावखुलि जोहोलाव बालिराम बर' हाउसआव बिथांनि बे जोनोम सानखौ थेलेबलेबै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जों लानाय जादों। दा दिनैनि बे सानाव रुंसारि कनकेसर नार्जारि बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों, बिनि थाखाय गसाइनिसिम आं आरज गाबदों। आरो लोगोसेनो बिथाङा अरायसम बर' हारिखौ सिबिलांनायनि मोनसे जातीय जिथु स्पिरिट बेखौ जों बर' इयुन जोलैफोरनो साफ्रोमनोबो होलांथों, बेखौनो आरज गाबनाय थायो। दिनै जोङो बिथांमोन बायदि जिथु प्रमिनेन्ट लिडार खौ जों बर' हारिनि गेजेराव मोननाया खोब जोंनि थाखाय खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। जाय समावनोखि जों बर' हारिया गावखौनो बर' होननानै सिनायथि होनानै लायोब्लानो एसे गोब्राब मोनसे थासारि सम्मुखीन खालामनो गोनां बेबायदि मोनसे समाव बिथांमोना सानखांजेननानै बर' हारि हिसाबै थांनानै थानांगौ, बर' फरायसा हिसाबै जोङो थांनानै जिखिनि फरायसाफ्रा बेसिक राइट्सफोरखौ मोननांगौ बेफोर गासै राइट्सफोरखौ बिख्ल'ना लानांगौनि थाखाय बिथांमोना बे समावनो बानेश्वर बसुमतारि बिथाङा गायसनगिरि आफादगिरि आरो कनकेसर नार्जारि जायनि दिनै जों जोनोम सानखौ फालिदों, बिथाङा गायसनगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना सानखांनानै बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दादों। आरो बिनिनो बिथांमोननिनो बै समनिफ्रायनो खोब नांथाब नाजानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' माहारिखौ सिबिबोनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर जों मोनफैबाय आरो हारिखौ सिबिनायनि मोनसे खाबु जोंनि दिनैनि बे जोंनि जेनेरेशना दिनै मोनदों। दा बिनि थाखाय गेदेमा बिथांमोनखौ जों अराय सिबिदों, बिथांमोनखौ अराय जों मान बावदों। आरोबाव बेबायदि बिथांमोन बायदि दैदेनगिरि लिडारफ्रा जाहाथे बर' हारिनि गेजेराव आरोबाव उजिथों, बेखौनो आं गसाइनिसिम आरज गाबो। उदालगुरि नोगोरनि संकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दखना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दखना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो
बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।